आधार कार्ड आरो भटार कार्ड लिंक खालामनाया मेन्डेटरि थामहिनबा गोनांथार नंगौना नङा? गोबां सुबुंनि गोसोआव बे मोनसे सोंलुआ जोबोरै गोनो गोथोआव खोख्लैदों। आधार आरो भटार आइडि मोननैजों लिंक खालामाब्ला भटार आइडिया दाननानै थांगोन नामा एबा भटार लिंक खालामाब्ला सरकारा इयुनाव फाइन लागोन नामा बायदि बायदि। बिदिब्ला नोंथांमोननि बेफोर गासै सोंलुनि फिननायखौ होनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नाजानाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। भारतनि संबिजिर बायदियै 18 बोसोर जानाय लोगो लोगोनो सासे सुबुङा भट होनायनि मोन्थाइखौ मोनो आरो बिथांखौनो अब्ला भारतनि सासे नोगोरारि होननानै बुंनाय जायो। सासे सुबुङा दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थानो मोननायनि मोन्थाया बयनावबो दङ। नाथाय सासे सुबुङा हादरनि जेखि खनायाव थाहैया मानो बिथाङा मोनसेल' जायगायाव भट होनायनि मोन्थाइ दङ। इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि बादिब्ला सासे सुबुङा गोसो जाब्लानो गुबुन गुबुन जायगायाव भटार मुं थिसननानै भट होनायनि मोन्थाइ गैया आरो बे थांखिजोंनो इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया सासे सुबुङा मोनसेल' जायगायाव भटार आइडि थानो नांगौ आरो बै मख'नाय जायगायावल' भट होनायनि मोन्थाइखौ लानो हागोन होननानै बुंदों। आरो जुदि सोरबा सुबुङा गुबुन गुबुन जायगायाव भटार आइडि बानायनानै भट होदोंब्ला बियो आयेन बेरेखा हाबा जायो। बेखायनो इलेक्सन कमिसन अफ इन्डिया बै गाज्रि खामानिखौ होबथानो थाखाय भटार आरो आधार लिंक खालामनाय थांखिखौ लानाय जादों। नाथाय इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि फोरमायनाय बायदिब्ला आधार आइडि आरो भटार आइडिखौ लिंक खालामनाया मेन्डेटरि थामहिनबा गोनांथार नंगौना नङा? अब्ला बेनि फिननाया जागोन नङा। मानोना इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया हादोरनि रावबो सुबुंखौ आधार आइडि आरो भटार आइडि लिंक खालामनाया मेन्डेटरि एबा गोनांथार होननानै बुङाखै। जुदि नोंथाङा गोनांथि सानोब्ला खालामनानै लानो हागोन आरो जुदि गोनांथि होननानै साना अब्ला नोंथांमोना खालामाब्लाबो जागोन। बेनि थाखाय आधार आइडि एबा भटार आइडिखौ रिजेक्ट खालामनाय जानाय नङा होननानै इलेक्सन कमिसन अफ इन्डिया नोंथांमोननो फोरमायनानै होदों। बेनि थाखाय रावबो सुबुङानो गोनो गोथो जानांगौनि गोनांथि गैया आरो ओरैनो रां खरसा खालामनांगौनि गोनांथि गैया। जुदि नोंथाङा आधार आरो भटार आइडि लिंक खालामनांगौ होननानै साननानै लादोंब्ला अनलाइनाव रां खरसा खालामस्लाय नोंथांमोना नोंथांनि जायगानि BLO बिथांनाव थांनानै अफलाइन 6B फर्मनि गेजेरजों लिंक खालामनानै लानो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इनफर्मेटिभ होननानै सानोब्ला लोगो लेवाफोरनिसिम शेयार खालामनानै हरदो। मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जुदि सोरबाफोर मायाबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों सोंहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावहरदो।